डेक'रेसन खालामदों बेनिफ्राय दायो आङो सिंथिं नैबिथिंबो नैबिथिं डाइनिं नैबे डाइनिंथिं आङो हाबनानै नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय था जोंहा बिथिं जानायनि हाबाफारिया सोलिबाय नै बिथिं जानायनि हाबाफारिखौबो आङो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन गोबां भिर आरो जोंहा नै मा होनना बुङो जानाया गोसो बायदि आरो आइटेमफोरानो बुफे सिस्टेम नै बिथिं नै जानाय हाबाफारिया सोलिबाय थादों नै आङो एसे दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नै प्रथमनिफ्राय नै बिदि जोंहा फुरा सिस्टेमाव आरो जानायफोरा नै बिथिं नै बेनिफ्राय प्रथम जोङो माखौ जानो गोसो नै बिथिं लालांनो हागोन पुरि जानो गोसो ओंखाम जानो गोसो बिथिं नै नायदो दाल सबाय नै बिथिं भाजि गोबां आइटेमलै खिन्थु मा होनना बुंगोन जोंहा माबाफ्रा बबेनिफ्राय केटारिंफ्रा भाइटिनटा कर्परेसन हा हाजो कैजन टीम आइसे 40 জন আপোনালোকৰতো মাত্ৰ বিলাৱাটোৱে ন বনোৱাটোতো এক্সট্ৰা কিজান ন বনোৱাটো আপোনালোকে নহয় ন এইয়া नैबे बोरमा बेदर गोबां आइटेम दङ देखायजोबनो हाला नोंथांमोननो आङो दा दिन्थिलांनो नाजागोन नायलांबाय थादो जोंहा जायफोरा नैबेयाव रानग्रायाव दङ बिथांमोना हाजोनिफ्राय फैदों जाहैदों नै नोंथांमोननो दिन्थिदों नै नायलांदो नै माबायदि डिसखौ बेयाव लानानै नोंथांमोना लाइनाव थांनानै गोसो बायदि माखौ जानो गोसो बेखौनो नोंथांमोना लानानै जानो हागोन आरो नै नोंथांमोना माने जोंहा बुफेयाबो मा होनना बुङो मोनसेल' लाइनथिं नङा गोबां नैबे आरो गुबुन लाइन जालायबाय नै नैबे गुबुन जालायबाय लाइना नैथिं नै बेथिं बारा भिर नङा आरोना बै मोनसेथिं गोबां भिर जोंहा এটা কি খাসি মাংস ন চিকেন লোকেল মুরগি आइटेमाथ' गोबां होदों आरो नै जाबायना दे थिग दङ लादामबाय थिगानो ना जाबाय मा जाखो गासिबो जाजोब्बाय आदसा थिग दङ नै बिथिं मिथाइ जाग्रा जुलापि दङ गोसो बायदि जा नैबे मा बुस्थुथाय बेयाव मा बनायो हा जा नै बेयाव नै आइसक्रिम नो बे आइसक्रिम नै गोबां भिर जादों जोंहा नैबेयाव খানা কেনেকৈ হৈছে বাইদেউ ভাল হৈছে না এই বিঠিক नै जाबाय मा बेदर जाखो नासो बेदर जायासै मानो दे थिग दङ जोंहा नैबे जानाय डाइनिंआ नैबेमोन नैबे गोबां मानसि दङ दाबो माने दायो खैथा जाखो 5:30 जानाया सोलिबाय थादों नै खैथासिम जाहोगोन बेखौ मिथिया मोनफ्रोमबो माबायावनो मा होनना बुङो नै स्क्रिन होनाय जादों आरो नै जानाया जादों मेथाइ खननायखौ नायग्राया नायदों थांलाय फैलाय मानसिफ्रा गोबां मानसि दङ न
खनसे आरो एकबार देखायल'म आरो ভালকে কন্টেন্টকে ইয়া লাষ্ট কৰিব নালাগে চেনেলত দিম মই মোৰ তাৰ মানে ইউটিউব চেনেল আছে बिथांमोनानो जाहैबाय इउटुबाव डालिब माने बिथांमोनानो जाहैबाय जोंनि उदालगुरिनि साखाथिनिनो खावरं जंगलबारि गाव गामिनि बिथांमोना नेपाली ट्रेडिशनेल मोसानाय बिथांमोना नाम কি বলে গৈছিল মন্দিৰ নৱৰতা চেত্ৰী লগ পাই কিনি ভাল লাগিল ন থ্যাংক ইউ দেই মন্দিৰ जायो जोङो जाखांबाय जानानै दायो नै ओंखारबाय आरोना रन्जन भाइ मोजां ना दासो फैदों नामा दे दे मोजां दे नै बिथिं मेथाइ खननाय जाबाय थादों नै बिथिंनो माबायदि नांखो जानानै गोसो बायदि ना Halo, saya जोंनि सेराव दंफैयो फंबाय कपिल सरगियारि फंबायखौ फैनानै कनफेरनि थाखाय खावलायबाय बेबायदिनो फंबाया देबासै देवदासै खेराइनो खनगोन थिगानो ना थिगानो फंबायखौ कनफेरनि थाखाय खावलायबाय माने जोंहा बेयाव मा होनना बुङो फ्रुट्स आइटेम आरो बिदिनो पानिपुरि आरो बिदिनो गोबां दङमोन नाथाय दायो मानसिफ्रा सोंबाय नैबिथिं पानिपुरि होदों नैबिथिंबो पानिपुरि दा दंबाय दङ जाबाय थागोन ओमफ्राय जोंहा नैबिथिं फ्रुट्स आइटेम बिथिं फिथाइ सामथाइनि आइटेमा नैबिथिं आरो न बेनिफ्राय आरो नैबिथिं पक'रा दङमोन ओमफ्राय नैबिथिं आरो जोब्बाय आरो फ्राय जोब्बाय बिथिं नै फिथाइनि आइटेमानो दायो नै कफि लोंनोसै जों कफि धुङावलायसै कफि लोंबायलै नै रायजोफोर नै सारमोनजों लोगोसे ओइ सरि दे मा जाने कफि रानग्राफोरानो कफि नैबेयाव कफि ओमफ्राय नैबिथिं क्रिम अफ टमेट' सप नैबिथिं मा माथाय मिथिला दे गोबांनो दङ गोथाव दाबो गोबां मानसि दङ जोबाखै फैबायानो थादों
जोंहा दा मोनाव आरो प्रग्राम जागोन बेयाव